गोजोननाय थाबाय सिनायथि लानायनि थाखाय फरायहरलाय जाबाबो जायाबाबो लांनांगोन आइया देरि जायो दे देरि जालांबाय दे टाइम गैला मोसानो नोंसिना ओइ खैथा जाखो टाइमा नाय मा खालामो सेन्देलाखौ नाङा होआगौ माने
मोनथिना रायसुनाय दङ ओंखायनो बिथांखौ बाथौ गुदियाव ओम ह्रीं क्लीं फट्से ओम ह्रीं क्लीं फट्से ओम ह्रीं क्लीं फट्से ओ हे आफा सोरजिगिरि बोराइ आनै आरज गाबदों खोलोमदों आखाइनि दाइनैसो बिबार बिलाइखौ दहाय आफा बोराइ बाथौ मोनखौ साखि लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै अख्रां सायाव थानाय सान अखाफोर हाथरखि हाला बिफां बे समाव खैनानि बिगोमाया गथायनानै होनाय जाबाय जोङो दायो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान बिथांमोननि बिबार माला गानहोनाय फथा फुननाय बायदिसिना हाबाफारि दङ घोरा कसारी दैमारिनि फिसाजो फरायना अलंबार दैमारिखौ फैस' थांस'नि जिउनि जुलि लाबाय हे आफा सोरजिगिरि दिनैनिफ्राय बिनि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद नायनाय बिबानखौ आं रुजुनबाय दिनैनिफ्राय आं बिखौ नागारनानै मोनसेबो जिराद जाखुमाया बिखौ थिखोमानानै फंसेबो बाथ्रा फोलाया बिखौ नागारनानै गुबुन बिसि लाया हे आफा अबंलावरि गले गले समाय लाबाय आं नोंनिनो सेराव सयथि
सयथि थाम सयथि बेनि अनगा गुबुन हे आफा आनान गसाइ खुलुमदों आंबो आफा नों बिफाखौ दिनै आंनि गोथार जुलिनि समाव नाजावदो नोङो गोसो गोथारै नोंनिनो सोरजिनाय दाइनैसो बिबार बावनायखौ दहाय फिसाय लाया हे आफा अहम ओम ह्रीं क्लीं फत्से ओम ह्रीं क्लीं फत्से ओम ह्रीं क्लीं फत्से हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दायो अख्रांनि गिरिनि मुङै बिबार बावनाय हे आफा अख्रांनि गिरि आरोबाव बारनि गिरिनि मुङै हे आफा बारनि गिरि खैला बावबाय जोङो नोंनि मुङै जोंनि बोर होदो दिथो होदो नों जोंखौ दिनैनि बे हाबाफारि बाहागो लाफैनो हानाय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बिबार बावनानै आलारि बाथि धुप-धुना सावफुन होनानै ज'जुलि जाहोना गोथार आरज लानाय जाबाय बाथौनि आफानि लांनानै लाखिहैनोसै बाख्रियाव माइनाव बिमा फैदोलाय बिमा माइनाव नोंखौ लागिसो जों दिनै लांनानै लाखिहैनो बाख्रियाव माइनाव बिमा Bye.
Ini,